जाबागौमोन बियो मासे धरनो बिसारिছিল ना itu মুখটো ডাঙৰ হৈ আহিছে আধা আধি গলেই দেখা নাই जिबौआ होसो होसो एम्बु जाफैदों आरोना एम्बु फिसा होसो फैदों खामसालियाव फैबाय खामसालियाव होसोनानै मोनफैदों आरोना आरो बेखौनो जागासिनो दङ नै फ्राय मनाव जोबनोसै आरो एसेल'सै मनाव हाथारसिगोन मानैमोन एम्बुआ मासे मोनबाय मासे अबेबा हाबनानै थादों मनाव जोब्बायानो बेखौनो सिखार खालामदों आरो फिसा खुगाया फिसा नुयो बिमाना नै फिसा मुवानो उदैयाव गिदिर जालांजोब्बाय लायबाय दा खारना एम्बुखौ मनाव खांबाय आरोना नै नै एम्बुखौ मनाव खांबाय थांनो नागिरबाय ओइलाय नै खारलांबाय ओइलाय जे नङा बे मन'नाया ओइलाय उदै आरो नागिरबावलाय ना एम्बु फैनायखौ जाबागौमोन बियो मासे নহয় একটাতো পেটত গ'ল আৰু একটাতো বিচাৰিছে একটাতো গ'ল এইটোতো ধৰিব বিচাৰিছে যে আমাক দেখিছে নহয় দেখাওক পেটত একটা গ'ল ইমান ইমান ভিতৰত গুচি গ'ল দেখা নাই আৰু এইটো ধৰিব বিচাৰিছিলে না এই একটাতো ধৰিব বিচাৰিছিলে